खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो 24 लाखनि बांसिन रांखौ हेकारजों खावनानै लांजाजोबदों सासे सुबुङा बे जाथाया रङियायाव जादों ललित चन्द्र चक्रवर्ती मुंनि सासे BSNLआव मावनाय मावथिया 2016 मायथाइयाव रिटायार जादोंमोन बेनि उनाव रिटायारनि गासैबो रांखौनो बिथाङा SBIआव जमा लाखिदोंमोन बिथां ललित चन्द्र चक्रवर्तीया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 9 जुनाव सासे हेकारा बिथांनाव फन हरनानै ATMखौ बाहायथारिनि जाहोनाव इनएक्टिभ जानायनि खौरां हरदोंमोन आरो गावखौ सासे SBIआव मावग्रा मावथि होनानै सिनायथि होदोंमोन बेनि उनाव ATMखौ गोदानै बानायफिननो ना केन्सेल खालामनो होनानै ललित चन्द्र चक्रवर्तीनाव सोंथि खालामनायाव बिथाङा केन्सेल खालामनो होननानै बुंथिदोंमोन बेनि उनावनो ATM केन्सेल खालामनो थाखाय बिथांनाव बेंक एकाउन्ट आरो ATMनि गासैबो डिटेल्सखौनो बिजाबदोंमोन ललित चन्द्र चक्रवर्तीया डिटेल्स होनो गोसो गैयामोनब्लाबो बायदि बुरखायजानानै हेकार्सआ जि बिदों बेखौनो खोन्थाहरदोंमोन जेरै बेंक एकाउन्ट ATMनि डिटेल्स बेफोरखौ होनायनि अनगायैबो OTPबो खोन्थाहरदोंमोन बिथाङा बेनि उनाव रां बख'नो थाखाय बेंकसिम फैनायावसो मिथिनो मोन्दोंदि बिथांनि एकाउन्टआव थाइसेबो रां गैला होननानै दा बे केसखौ लानानै रङिया पुलिस थानायाव FIRबो होनाय जाबाय जाथायनि सायाव SBIनि बेंक मेनेजारआ फोरमायथिनाय बायदिब्ला हेकारा बेंक एकाउन्ट ATMनि गासै डिटेल्स आरो OTPखौ लानानै सिगाङाव इन्टारनेट बेंकिं खुलिग्रोदोंमोन बेनि उनाव 9 आरो 10 जुननि गेजेराव 25 निफ्राय 30 खेब ट्रेन्जेकसन खालामनानै गासैबो रांखौनो बहनदोंमोन गुवाहाटीआव 50 लाख रांनि आयेन बेरेखा सना हमनो हादों गुवाहाटी पुलिसआ गुवाहाटीनि बर'ल मुगाव गोख्रों सिग्रोमनानै 50 लाख रांनि आयेन बेरेखा सनानि बिस्किट सनानि खावरि आरो सनानि माला हमनो हानाय जादों लोगोसे 8 लाख नोगोद रांबो हमनो हानाय जादों बे सनाखौ सानै सुबुङा नगावनिफ्राय गुवाहाटी फारसे लाबोदोंमोन बे दायाव दा सानैखौ हमनो हाबाय मुङा फारियै मनज साहा आरो आसमान आली बे केसआव सोंनाय फिननाय लानायाव रेलवे पुलिसआव मावनाय सासे मावथि बद्री प्रसाद बारबतीनि आखाइ थानाय सन्देह खालामनाय जादों बेनि उनावनो नगाव पुलिसआ बद्री प्रसाद बारबतीनि न'आव रेड खालामदोंमोन जेराव लाख लाख रां हमनो हानाय जादों हमनो हानाय राङा बेसेबां बेखौ दासिमबो फोरमायथ'नानै होआखै मानोना बे जाथाया थांनाय हरनि समावसो जादों गिख्रंथाव कर'ना भाइरासआ गोबांनि जिउआव गोबां गाबनि जारिमिन गालांसिगोन कर'ना भाइरासनि बुहुमाव गाग्लोबनायजों गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जाबाय आरो गोबाङानो मावरियाबो जानो गोनां जाबाय जाय समाव बिमा बिफानि सायानि गोनांथिमोन बे समावनो मावरिया जानो गोनां जाबाय तामुलपुर अदालगुरि गामिनि सानै उन्दै गथ'साफोरा जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला जीवन बर'नि देहायाव 21 मेआव COVID-19 पजिटिभ मोनखांनायनि उनाव गुवाहाटीनि मोनसे सोरखारि नङै देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन बिथांनि लोरबां देहानि थासारिखौ खौरां मोननानै बिथांनि अनजालि बिसि रिना बर'आ जाया लोङा दुखुजों समखौ बारहोलांदोंमोन जायनि थाखाय बिथां रिना बर'नि देहायाबो लोरबां जानानै 3 जुनाव जोबथा हां लादों आरो बेनि अखानायै 4 जुनावनो जीवन बर' बिथाङाबो देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों बेनि उननिफ्रायनो मावरिया जानो गोनां जादों बिथांमोननि सानै उन्दै उन्दै फिसाफोरा सासे फिसाज्लाया 2 थाखोआव फरायो आरो सासे फिसाजोआ 10 थाखोआव फरायो बे बैसोआव मावरिया जानाय जाथाया थारैनो जोबोद दुखुनांथाव जादों बेनिखायनो सानै खुदियानि इयुननि बिबाननि थाखाय सोरखारखौ मदद होनो खावलायहरदों बेसेन नाङै सोरखारनिफ्राय सौफैनाय माइरंआ प्लास्टिकनि सौफैदों जाय माइरंखौ मिथिस्लाबियाव जानानै गोबां रायजो राजाफोरनि देहायाव जेंना नुजाथिदों बे जाथाया नगावनि बरहामपुर बटद्रवा आरो सामुगुरियाव जादों रायजोफ्रा अजद दैखांनाय बायदिब्ला सामुबाय समितिनिफ्राय बेसेन नाङालासे सोरखारनिफ्राय मोननाय माइरंआ मोजां माइरंजों लोगोसे प्लास्टिकनि माइरंखौबो मिलायफादेरनायमोन जायखौ जानानै रायजो राजानि देहायाव गोबां जेंनाया नुजाथिदों जाथायखौ सोराङाव लाबोनो थाखाय रायजोफोरा माइरंखौ बासिनानै सामुसाव लानानै गुदुं अरबो सावनानै होदोंमोन बेयावनो प्लास्टिकनि माइरंआ गलिजोबनानै गोसोम महर लादों बेनि उनाव जाथायनि गासै खौरांखौनो सामुबाय समितिनिसिम हरनाय जादों होननानैबो फोरमायथिदों आरो बे खामानियाव सोरनि आखाइ दङ बेखौ हमनानै साजा होनो थाखायबो खावलायदों बिथांमोनहा आसाम सोरखारा COVID-19नि सायाव गोदान SOP फोसावनानै होबाय बे गोदान SOPआ दिनै फुंनि 5 रिंगानिफ्राय जागायजेननानै 22 जुननि फुंनि 5 रिंगासिम थागोन आसाम सोरखारजों फोसावजानाय गोदान SOPफोरा जाहैबाय
सेथियाव कामरुप मेट्रपलिटेनाव गासैबो अफिस बेफार फालांगिफोर आरो दखानफोरा सानजौफु 1 रिंगानिफ्राय बन्द थासिगोन आरो सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कारफिउ थागोन। नैथियाव दङ मोनदाइन जिल्लाफोराव कभिड-19 नि थासारिया मोजाङाव फैदों। थांनाय 10 सानाव कभिड-19 पजिटिभ केसआ 400नि खमसिन फैदों। बेनिखायनो मोनदाइन जिल्लाफोराव नेमखान्थिखौ गुरुं खालामनानै होनाय जादों। मोनदाइन जिल्लाफोरा खोला सालमारा, माजुलि, बङाइगाव, चिरां, उदालगुरि, सोनाब कार्बि आंलं, दिमा हासाव आरो चराइदेव। बेफोर जिल्लाफोराव कारफिउनि समा मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम थासिगोन आरो गासैबो अफिस, दखान आरो बेफार फालांगिफोरा बेलासिनि 4 रिंगानिफ्राय बन्द थासिगोन। कामरुप मेट्रपलिटेन आरो मोनदाइन जिल्लाफोरावल' कभिड-19 नि आयेनखौ सोलायनानै होनाय जादों। गुबुन जिल्लाफोराव सिगांनि बायदिनो आयेनफोरा थागोन, जेरै कारफिउआ सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम थागोन आरो अफिस, दखान आरो बेफार फालांगिफोरा सानजौफुनि 12 रिंगासिमल' गेवनाय थागोन। थामथियाव दङ टाउन ओनसोलाव कभिड-19 पजिटिभिटि रेटआ 10% आरो गामि ओनसोलाव 5% जायोब्ला डिसिआ बैफोर ओनसोलखौ कन्टेनमेन्ट जन फोसावगोन। ब्रैथियाव दङ मोनबा जिल्लाफोराव कभिड-19 नि केसआ खम जानो नागारै बांदों। मोनबा जिल्लाफोरा जाहैबाय काछार, तिनसुकिया, डिब्रुगड़, सनितपुर आरो नगाव। बेफोर जिल्लाफोराव फैगौ 21 जुनसिमाव गोख्रों नोजोर लाखिनाय जागोन। बेनि उनावबो बेफोर मोनबा जिल्लायाव कभिड-19 नि पजिटिभ केसआ खम जायाब्ला गोख्रोंसिन नोजोर लाखिनाय जागोन। गोनांथि जायोब्ला आबुङै लकडाउन होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। बेफोरनि अनगायैबो कभिड-19 नि थाखाय होखानाय नेमखान्थिफोरा सिगांनि बायदियैनो थागोन। जेरै सेथियाव दङ मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलाय जानाया 22 जुनसिम बन्द थागोन। नैथियाव दङ कभिड-19 नि मोननै द'ज लानायफोरा अफिसाव थांनो नांगोन। गोरबोआव थानाय आइजोफोर आरो 5 बोसोर नङाब्ला बेनि उन्दैसिन फिसा थानाय आइजोफोर बिथांमोननि अनगायैबो देहायारि गेबें नङै सरकारि आरो सरकारि नङै मावथिफोरा अफिसाव थांनो गोनांथि गैया, न'निफ्रायनो खामानिखौ मावनो हागोन। थामथियाव दङ सिगांनि बायदिनो गासैबो सोलोंथाइ फसंथानफोराव अनलाइन फोरोंथाइ होनाया थागोन। फिजिकेल क्लास फोरोंनो गनायथि गैया। बेनि अनगायैबो धोरोमारि फसंथान, मेल मिटिं खुंनाय आरो जुलियाव रिसेपसन पार्टी खालामनाय बेफोरनि अनगायैबो सप्ताहिक हाथाय बाजार खुंनायखौबो हेंथा होदों। गुबुन डक्टरनि फोरमानपत्र खावनानै डक्टर जादोंमोन सासे सुबुङा दा पुलिसनि आखायाव हमजानानै जेलनि आलासि जानो गोनां जाबाय। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि काजलगाव सिभिल हस्पिटालाव मावग्रा डक्टर याकुब आली आहमेदनि गासैबो गोनां फोरमानपत्रखौ याकुब आली मुंनिनो सासे सुबुङा खावजोबदोंमोन आरो डिब्रुगड़नि हाथियाली टि इस्टेट देहा फाहामसालियाव थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो डक्टर महरै खामानि मावदोंमोन। बिनि सिगांबो नंखाय डक्टर याकुब आलीआ डिब्रुगड़नि ग्रीनउड टि इस्टेट, जरहाटनि बरहल्ला टि इस्टेटफोरावबो मेडिकेल अफिसार महरै खामानि मावदोंमोन। माखासे सम सिगांनो गासै फोरमानपत्र खावजानाय डक्टर याकुब आली आहमेदनि केस रेजिस्टार खालामनायनि सायाव संदाननानै दा सिखाव नंखाय डक्टरखौ चाबुआ पुलिसआ हमबाय। BMWआ भारतआव मोनसे गोदान मडेलनि बाइक लन्च खालामबाय। BMW मटरेड इन्डियाया गोदान मडेलनि BMW S1000 आरो बाइकखौ भारतआव लन्च खालामबाय। बे बाइकखौ बायनो गोसो गोनांफोरा भारतआव थानाय BMW मटरेड इन्डिया डिलारफोराव दानिफ्रायनो बुकिं खालामनो हासिगोन। BMW ग्रुप इन्डियानि प्रेसिडेन्ट बिरामपावा बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला BMW S1000 आरनि बे सेकेन्ड जेनेरेशन बाइकआ मोनसे पावार पेक रडस्टार जायखौ सालायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो गोबां रैखाथिनि सायाव नोजोर होनानै बे बाइकखौ डिजाइन खालामनाय जादों। बे बाइकआ मोनथाम रोखोमाव फैगोन जायनि बेसेनफोरा BMW S1000 आर स्टेन्डार्डआ 17,90,000 रां, BMW S1000 आर प्र'नि बेसेना 19,75,000 रां आरो BMW S1000 आर प्र' एम स्पर्टनि बेसेना 22,50,000 रां जागोन। मख'नो गोनांदि बेफोर बेसेना एक्स-श'रुम प्राइससो, बायथारोबा बेसेना बेनिफ्राय बांसिन जाबावगोन। साननि समावनो गोदोनानि माला बोख्लाबनाय जाथाय। बे जाथाया क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव जादों। गोदोनानि सना बोख्लाबजानाय आइजोआ
जयनगरनि थागिबि जयग ब्रह्म। जाथायनि सायाव बिथाङा मिथिहोनाय बायदिब्ला बिथाङा टट'जों हाथायसिम फैदोंमोन आरो मोनसे दखानाव होनो गोनां रांखौ होनो थाखाय टट'खौ लाखिथ'दोंमोन। बेयावनो हरखाबै बाइकजों फैनाय सानै सिखावा जयग ब्रह्म बिथांनि गोदोनानि मालाखौ बोख्लाबनानै लांदों। साननि समावनो बेबायदि मोगा-मोगि माला बोख्लाबनाय जाथायाव ओनसोलनि मानसिफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों दि जेब्लाबो रैखाथि गैया होननानै। बेबायदि बोख्लाबनाय जाथाय जाखांनायनि उनाव बिथां जयग ब्रह्मआ गसाइगाव पुलिस थानायाव एफआइआर होदों होननानैबो मिथिहोदों। क'क्राझारनि अभयाकुटियाव जानाय जाथाया सोराङाव फैबाय। नखरसेनिनो सानै बियानै सोमोन्दो जानाय सिख्लासाफोरा गावखौ फोथैनानै लायाखैमोन। दुथांफोरा जिनाहारि खालामनायनि उनाव बुथारनानै जाथायखौ गावसोरनो फासि नांनाय महर होनो थाखायसो दंफाङाव फासि फोनांनानै गालांदों। मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां क'क्राझारनि अभयाकुटियाव रबिता राभा 14 बोसोर बैसोनि आरो समायना राभा 16 बोसोर बैसोनि सानैनिबो गोथै देहाखौ फांसे दंफांनिफ्रायनो फासि नांनाय हालोदाव बोखांनानै मोननाय जादोंमोन। बेबायदि जाथाय जाखांनायनि उनावनो आसामनि गाहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनहा जाथाय जानायनि न'खराव थांनानै खौरां लाहैदोंमोन आरो जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथोन होदोंमोन। बिथोन होनाय लेखा बिटिआरनि आइजिपि आरो क'क्राझारनि एसपि बिथांमोनहा सन्देह खालामजानाय साबाखौ गिबियाव हमग्रोदोंमोन, बेनि उनाव सानैखौ हमदों। बेनि उनावनो सोंनाय फिननाय लानानै गासै जाथाया सोराङाव फैदों। एसपि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथायनि गुबै दायनिगिरिया साथाम, मुङा फारियै मजामिल शेख 20 बोसोर बैसोनि, फजरुल रहमान 22 बोसोर बैसोनि आरो नासिबुल शेख 19 बोसोर बैसोनि। जाथायनि सायाव मिथिहोनाय बायदिब्ला बिसोरो सिख्लासाफोरजों सिगांनिफ्रायनो लोगो हमखायोमोन, नाथाय बे खेबाव गाज्रि थांखि लानानै दुथांफोरा सिख्लासाफोरखौ लोगो हमनो लिंहरदोंमोन। जिनाहारि जाखांनायनि उनाव सिख्लासाफोरा बे जाथायनि सोमोन्दै न'खरनि आरो गामिनि सुबुंफोरनो खोन्थागोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनावनो दुथांफोरा सानैखौबो बुथारनानै फांसे दंफाङावनो आलायनानै गालांदों। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सुशांत सिंह राजपुतनि सेथि रुंसारि सानखौ मान बावनो थाखाय आसामनि सासे सावगारि बोगिरिया गं 33,000 गाजोल दोनानै सुशांत सिंह राजपुतनि सावगारि आखिदों। बिथाङा चिरां जिल्ला बासुगावनि थागिबि सौरभ मण्डल। लकडाउननि समाव बेसेन गोसा समखौ ओरैनो हगारहरालासे बिथाङा सानफायाव 5 घन्टायै गाजोलजों सुशांत सिंह राजपुतनि महर होनो थाखाय खामानि मावदोंमोन आरो बिथांनि नाजाथाबनायनि गेजेरजों बिथाङा बे सावगारिखौ 8 सानावनो आबुङै फोजोबनो हादोंमोन। मख'नो गोनांदि बिथां सौरभ मण्डला बेनि सिगां डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सावगारि बोनानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय बाख्नायनायबो मोननो हादोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।